दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोनखौ जों जोबोद साबायखर बावहरदों जिहेतु जोंनि नैबे हाबाफारिखौ सालायनायाव दाख्लैनिफ्रायनो जोंखौ हेफाजाब होबाय थादों फोसावना होबाय थादों जायनि जाहोनाव दिनै गोबां रायजो राजाफ्रा फैनानै जोंखौ हेफाजाब होफैदों आरो मानाव गेदेर सानसुमैफोरा जोंखौ हेफाजाब होफैदों दिनै जोङो जोबोदैनो खुसि भेरगाव जिल्ला बर' सावथुन बा मुलुगनि बा महरगिरि आफादनि दैदेननायाव दिनै सेथि जिथु बान्था होनाय हाबाफारि बे हाबाफारिया मोजाङैनो जाफुंगासिनो दङ फुंनिफ्रायनो जागासिनो दङ फुङाव जोंहा फिरफिला बिर होनाय बेनिफ्राय मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय जोंनो सावराय जुथुमा जानानै थांबाय दा आरो जोंनि गेजेराव माबा सोलिबाय थादों मेथाइ खननाय बादायलायनाय भइस अफ बड'सनि जोबोद मोजां मेथाइ खनगिरिफ्रा मेथाइ खनगासिनो दङ जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे जोबनायनि उनावनो जोंहा आरो जोबथायाव जोबोद मोजां गाब गोनां मोनसे हाबाफारि दङ बेनो जाहैबाय जोंनि भेरगाव जिल्ला बिसानि सिङाव थानाय आरो लोगोसे तामुलपुर जिल्ला बिसानि सिङाव थानाय उदालगुरि जिल्ला बिसानि सिङाव थानाय महरगिरिफोरखौ लानानै रोजाबनाय मोसानाय बायदि फाव दिन्थिनाय बेफोर हाबाफारि बा हारिमुवारि दिन्थिफुंनाय हाबाफारि दङ बेयो जोबोद गाब गोनां जागोन जों बेखौ मिजिंथिदों आरो जोङो बेवहाय बाहागो लानो जोङो हांख्रायदों जोंनि मिरु बिसानि आफादगिरि नेरसोन सार आरो नेहाथारि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र सार लोगोसे फैला सार मेन्डेला सार लोगोसे जेसास केरकाटारि सार बिथांमोना सफैबाय जोंनियाव नै डिमाकुसि सफैबाय दै फन खालामहरदोंमोन दा बिथांमोनाबो जोंनि गेजेराव दा बाहागो लाफैगोन जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि ओनसोलनि गासै हारि माहारि बिथांमोनखौ जों लिंदों आरो जों MCLA MLA बिथां सारमोनखौबो हांख्रायदों बिथांमोनाबो फैगोन होननानै बुंदों नै हाबाफारि जानाय लोगो लोगो बिथांमोना जोंनि गेजेराव फैदों बे बान्था होनाय हाबाफारि लागोन मा बिदिखौ नायनानै हाबाफारि औ बेखौथ' जोङो बान्था होनाय हाबाफारिया बेनो दा जोंहा भइस अफ बड'स माने मेथाइ खननाय बादायलायनाय बेयाव जों बान्था होगोन बेयाव जोङो सेथि नैथि थामथि लाखिगोन बेनिफ्राय जायनिखि मेथाइ खनगिरिया सेथि बान्था मोनगोन बेखौ जोङो सेन्ट्रेल बिसाया जिथु लेभेल लेंहरदों बेखौ जों लांनाय जागोन आरो बिथाङा जोंबो बान्था लाखिनो हायोबा बिथाङा गावखौ गायसननो हानाय सासे मेथाइ खनगिरि जानो हागोन जों बेखौ दिनै लाबाय थादों आरो लोगोसे जिथु फिल्म एवार्ड फेस्टिभेल जों लानाय जादों बेवहाय जोङो जायफोरा जोंनि भेरगाव जिल्ला बिसानि सिङाव थानाय महरगिरिफोर दङ बिथांमोना फाव खालामनानै फावखुंगुर फावखुंग्रि दामगिरि बिथोनगिरि बा मोसानाय फोरोंगिरि केमेरा पार्सन अनेक दङ बिथांमोननो जोङो मोजांसिन जायफोरा खालामनो हादों थांनाय समफोराव बिथांमोननो जोङो साबसिन बान्था होनायनि बेयाव हाबाफारि लादों आरो दा बिथांमोनखौ जोङो नैबे दा दसे समनि जानो गोनां ओंखायनो आं बयखौबो आर'ज गाबदों बा खावलायदों जों मिजिंथिदों जे दा जोबथा जानो गोनां हाबाफारि जिथु जोंनि बान्था राननाय हाबाफारि हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि जोंनि मोसानाय रोजाबनाय बायदिसिना गाब गोनां बेखौ जाहाथे जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजा मेलेमजिबि सानसुमै बिथांमोना जोंखौ फैनानै हेफाजाब होफैयो मददथि होफैयो गोहो बोलो होफैयो आं बेखौनो मिजिंथिबाय गोजोन्थों बिसाया दिनै बे थाखाय बिथांमोना बान्था होनाय हाबाफारि दिनै खुंदों दा बे बेलायाव दुलाराय बिसानि जानानै गिबियावनो पर्टेल मिडिया नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरग्रोबाय आरो लोगोसे जिहेतु 2020 मायथाइ फैगासिनो गोदान बोसोरनि मुङैबो आरो पबित्र बरदिन ख्रिस्टमासनि मुङैबो साफ्रोमनोबो आसाम नाङै आरो भारत नाङै जोंनि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय बावहरग्रोबाय आरो दिनैनि जिथु हाबाफारि भेरगाव जिल्ला बिसा बिथांमोननि दैदेननायाव सानसेनि हाबाफारि लानानै जारिमिनारि सेथि महरगिरिफोरनि बान्था राननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बिथांमोना गाजा गोमजायै खुंफुंदों दा बे गाजा गोमजायै खुंफुंनायनि आराव आं सान्दों आफादगिरि नेहाथारिनिफ्राय गासैबो महरगिरिफोर बिथांमोननि बिहोमा निस्सय थागोन आरो लोगोसे बे ओनसोलनि भेरगाव ओनसोलनि जिल्लानि सिङाव थानाय गासैबो सानसुमैफोर दैदेनगिरि बिबानगिरि आरो गासैबो हारिमुखौ मोजां मोनग्रा जोंनि सिबिजाथाव हारिनिनो बिथांमोना निस्सयকৈ बे खुंफुंनाय हाबाफारियावहाय मदद होदों आं फोथायनाय दं दा बिनि गेजेरजों जों मोनसे गोदान जांख्रिथाय लाबोनो हादों बा हागोन होननानै आं सान्दों जे उन्दै फैबाय थानाय जायफोर रिंगु जामसा महरगिरि जानो लुबैनाय आरो हारिमुखौ फेहेरनायजों लोगोसे गावखौ दाफुंनो लुबैनाय बेवहाय माखासे गोदान सोलोंसा निस्सयকৈ थागोन बे गोदान सोलोंसाया रोंगौथि लानानै बिथांमोना निस्सय फैदों गोदोआव जों जेसेबांखिनि सावथुन मुलुगावहाय खामानि मावबोदों निस्सयকৈ बेफोरावहाय एफा एनैया थाबोदों थेवब्लाबो गोदोनि खामानि मावबोनायखौबो जोङो बाख्नायनांगोन दिनै सावथुन मुलुग होननानै बुङोबा
1985 मायथाइ सननिफ्रायनो दायना मुंनि सावथुना जुरिजेनदोंमोन बर'नि जारिमिनाव फिसार फिल्म हिसाबै बेनिफ्रायनो मुंदांखा सावथुन आलायारन 1986 मायथाइयाव नेशनेल बान्थाबो मोनदोंमोन दा बेबायदिनो गोबां माने सावथुन हाग्रामायाव जिनाहारि बा जिउनि सिमां खोमसि लामा टेक्सि ड्राइभार दा बिदिनो गोबां सावथुन ओंखारबाय भिडिअ सावथुनबो ओंखारबाय आरो ओमफ्राय दायो गोदान भिडिअ सावथुन फिसार सावथुन बेबायदि ओंखारबाय आरो लोगोसे सुंद' सावथुन जेनेबा शर्ट मुभि बेबो ओंखारबाय गासै जोंहा सावथुना दायो आथिखालावहाय जोंनि जिहेतु बिसानियाव हिसाब थानाय हिसाबै 600सो सावथुन दायो जानो थांगासिनो दं आरो दा बे सावथुना थोजासे नङा खारन थोजासे नङैनि जाहोनबो थानो हागौ जों जुरिजेननायनिफ्राय जेरैबायदि सावथुन दिहुननायाव मोनफ्रोम बिथिंनिफ्राय जों मदद मोननो नांगौमोन बेफोरबायदि मददखौ जों मोननो हायाखै दुखुथिया होननानै बुंजागोन खाफाल दाखुरा होननानै बुंजागोन दिनैसिमबो जोंहा माने भिडिअ माने फिल्म हलानो गैया ओमफ्राय बर' बिजोंखौ फेहेरनायजों लोगोसे हारिमुखौ फेहेरनो थाखाय टिभि सेन्टार रेडिअ सेन्टार FM सेन्टार दा बिदिनो इलेक्ट्रनिक मिडियाजों फकास खालामनो टेलिकास्ट खालामनो ब्रडकास्ट खालामनो जोंहा बेबायदि सावथुन मुलुगाव खामानि मावनो थाखाय बिजों मोजां रोखोमै बिजों जों मोननो हायाखै जायनि थाखाय सावथुना दायो दिनैनि नैबे लेभेलावहाय सफैदोंब्लाबो माने आरो नांबावगौमोन जाथ'वाखै दा ओंखायनो फैबाय थानाय समफ्राव जों गसा थिदों निस्सयকৈ जोंनो थांनाय समफ्रावहाय जायखिजाया सरकारि माबानिफ्राय हेफाजाबनिफ्राय जों मोननो हायाखैमोनब्लाबो दा गोदान फैनाय सरकार बिटिआर सरकारनिफ्राय एसेब्लाबो हेल्प मोनगोनखौ जों सानदों आरो बिथांमोना खोथा होदों थांनाय बोसोरावनो नोंथांमोननो जोङो जिल्लायाव गंसेब्लाबो मिनि सिनेमा हल लुफुंनानै होगोन दा बिथांमोननि थांखिया जुदि जाफुंमारोब्ला सिनेमा हल थायोब्ला एबा टिभि सेन्टारखौ जुदि जों खमसे खम जोंनि बिटिआर ओनसोलाव हायाब्लाबो बर' बिजोंनि थाखाय स्पेसियेल नांगौब्ला दिल्लीयाव थायो ना गुवाहाटीयाव थायो थाथोंमोन दा बुंनांगौ खोथा गैयामोन खिन्थु बर' बिजोंनि टिभि सेन्टार जानायमोनब्लाबो जोंनि रिंगौ दामसाफोरखौहाय जोङो बेवहाय फकास खालामनो गोरलै जागौमोन आरो दा बेफोरबायदि खाबुआ जोंहा एसे थालांदों बेफोरखौ जों मोननांगोन आरो बेजों लोगोसेयैनो जोंनि दिनै गोदान जाय बे हारिमुआव खामानि मावनो ओंखारदों बिथांमोना एसे गोदोनि बायसा नङाब्लाबो जिहेतु दायो कम्पिटिसन मुगा जाहैबाय माने कम्पिटिसनसो जोङो माने कम्पिटिसन खालामनानैसो जों थांनांगोन दिनै नेसनेल लेभेलाव कम्पिट खालामनो थाखाय जोंनि माने सावथुना स्टेन्डार्ड लेभेलाव जानांगोन स्टेटास गोनां जानांगोन इन्टारनेसनेल लेभेलावबो जों कम्पिटिसन खालामनो थाखाय जोंनि सावथुना साफिसियेन्ट माने टेक्न'लजिजों माने आप टु डेट जानांगोन दा बेबादि जुदि जानो हायोबा निश्चयকৈ जोंनि सावथुना दा जेसेबांखिनि स्टेजआव दङ बेनिफ्राय गोजौ थाखोआव जों थांनो हागोन आरो जोंनि जेनेरेसनफोरखौबो जों मोजां रोखोमै दाफुंनो हागोन दिनै जों जेनेबा हलिउड बलिउडनि खोथा बुङोब्ला जों आसामनिफ्रायबो गोबां आर्टिस्टफोरखौ जों नुनो मोनो खिन्थु जों बर' समाजावहाय दासिमबो मुम्बाइआव थाहैनानै इस्टाब्लिस जानाय दासिमबो माने हलिउडआवहाय थांनानै गावखौ दाफुंनाय जोंनि बर' माहारिनि गेजेराव जारिमिनानो गैया दा बेखायनो बेफोरबायदि परिबेगा जाहाथे फैथों बेनि थाखायनो बिसाखौ माने 2014 मायथाइयाव जों दाफुंनाय जादोंमोन आरो बेनि थांखिया बे नङा जे दुलाराय हारिमु आफाद थानायनि इयुनावबो जे बिसाखौ जों गोदानै थांखि लानानै दाफुंदों बे नङा जे जोंनि माखासे सावथुन मुलुगाव आर्टिस्टफोरनि गेजेराव थानाय माखासे गेना गोरोन्थि आरो लोगोसे मावनांगौ खामानि बेफोरखौ थोंजोङै जों मावफुंनो हानायनि थाखायनो जों बिसाखौ दायो आफाद हिसाबै दानानै खामानि मावलांदों बिसा दानायनि उनाव बर' सावथुन मुलुग जिहेतु गोबाङानो सावथुन बानायो दा बेखौ माने बिसाया बे सेन्सारनि बेलायावबो जोंहा मोनसे प्रब्लेम जानानै दंबाय थायो दासिमबो जों सेन्सार बर्डआवहाय मेम्बार हिसाबै जों लाखिनो हायाखै बे थानो हायाखै थ' सेन्सार बर्डआव माने स्टेटनि मोनसे बर्ड बेयो बे बर्डआव जुदि जोंनि जायखिजाया जोंनि माहारिनिफ्राय सासे गोरों मानसिया बेवहाय मेम्बार हिसाबै थानो हायोब्ला बोसोरफ्रोमबो जेनेबा सेन्सर बर्डनि गेजेरजों माने नेसनेल लेंगुवेजफोरनि माबा जायो सेन्सर जायो आरो लोगोसे बेयाव सेलेक्सन जायो बे सेलेक्सनाव जोङो जोंनि मुभिफोरखौहाय साबमिसन हरनो हायो सर्ट मुभियानो जा लं मुभियानो जा टिचार फिल्मानो जा बा भिडिअ फिल्मानो जा बा VCDआनो जा मोनफ्रोमबो बिथिङाव जों हरनो हायोमोन खिन्थु बे हरनो थाखायबो जोंहा एसे
माने अभाब जाना दङ आरो जेनेबा आरो बिथांमोना थाब जोंनि फिल्मफोरावहाय साबमिसन लानो थाखाय उसुबिदा खारन चेनेल गैया जाहैबाय दा बेखायनो नोंथाङा सोंनाय बायदिनो जोङो थांनाय 2 बोसोरनि आगोलनो बिसाजों लोगोसेनो रायलायनानै दुलाराय हारिमु आफादनि दैदेननायाव जोङो सानैसो मानसि बेवहाय मेम्बार हिसाबै हरनाय जादों दासिमबो एप्रुभेल मोनाखै आरो बुंनाय जायो मख'नो गोनां जे दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जुगेन्द्र ब्रह्म जुगेश्वर ब्रह्म बिथांखौबो जोङो मेम्बार हिसाबै बोनजानो लुबैदोंमोन जों हरदोंमोन आरो खिन्थु दासिमबो एप्रुभेल जों मोननाय जायाखै दा बिनि माखासे सिङावहाय मायाबाफोर थानोबो हागौ जिहेतु जोंनि माने माहारि हिसाबै जाथि हिसाबै बेयावल' नङा गुबुन गुबुन बिथिङावबो जोङो डिप्रेट जानानै दङ दिनै स्पर्ट्स बेलायावबो जोङो जुदिअब्ला जोंनि माने स्टेमिना थानाय गथ'फ्रानो पटेनसियेलिटिस थानाय माने गथ'फ्रानो दिनैसिम जेनेबा मोजां रोखोमै प्लेटफर्म मोनजोबनो हायाखै जिखिनि मोनदोंब्लाबो बेयो साफिसियेन्ट जायाखै आरो दा बेखायनो नैबे बेलायावबो हयथ' जों बेबायदिनो माने दोनखोमानायनि थाखाय हरियन्त्र थाबोबायनोबो हागौ अब्लाबो जों बेखौबो गिनांगौ बा फासायनांगौनि खोथा गैया जोंनिफ्रायबो जों जुजिनांगोन आं बेखायनो खावलायगोन नोंथांमोननि गेजेरजों जे दिनै बिसायाल' खामानि मावनांगौ खोथा नङा हारिमुनि बिथिङाव जेनेबा दुलाराय बर' फरायसा आफादाबो हारिमु आयदाखौ लाफानानै गोबां खामानि मावबाय थादों बिथांमोनाबो हारिमु फेहेरनायनि बेलायावहाय आरो माखासे समयसाखौ समाधान खालामनायनि बेलायाव खामानि मावनांगोन दुलाराय हारिमु आफादाबो मावनांगोन आरो जों बिसायाबो मावनांगोन आरो बिआरटिआबो मावनांगोन बिआरटा माने बर' रेडिअ टिभि आर्टिस्ट एस'सियेसन बेबायदि दा बेखायनो जों खौसेयैनो दाख्लै थांनाय 7 माने डिसेम्बरावहाय बिआरटा दुलाराय बर' हारिमु आफाद आरो ओमफ्राय जों बिसा खौसेयैनो जों जौथ' भाबै रायज्लायनाय जाबाय जों खौसेयैनो जोङो नांगोन आरो जोंनि जिखिनि समयसा दं समाधान खालामनांगोन गोजोन्थों